फालि मोनगोन, इन्दि दख'ना नांगौबा मोनगोन, टस मुगाबो मोनगोन अर्डार होबा। गुड मर्निं लोगोफोर, मारै दं लोगोफोर? आसा खालामो मोजाङैनो दं नोंथांमोना बयबो, ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं। स' लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउट्युब चेनेल। नोंथांमोना जुदि गोदान आंनि बे चेनेलाव अननानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। ओमफ्राय लोगोफोर, दिनैनि ब्लगा जागोन आं दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरो सासे आब'आ इनभाइट खालामदों आंखौ, माने लिंहरदों आरो ना माबानि थाखाय मोनसे दखान अपेनिं जागोन आरो गावनि दखाननो, ओमफ्राय बेखौ अपेनिं खालामगोन दिनै, ओमफ्राय बेखायनो माबादों आरो लिंहरदों। ओमफ्राय मा दखान थांनानै मिन्थिगोन लोगोफोर, ओमफ्राय मा जायगा बेखौ मिन्थिगोन ना मा होनो। आं नै दा थांनो ओंखारबाय लोगोफोर, होमबा थांनानै नोंथांमोननोबो दिन्थिहैनोसै ना मा होनो लोगोफोर। थ' थांसै ना। स' लोगोफोर, आं दा नै सफैबाय, बेखायनो आं दखानखौ नै बेयाव आरो बे दखानाव आब'नि दखाना बेयाव आरो ना, फिसानो खुलिदों मोनसे। र' आं देखायनो नोंथांमोननो। दुकान। हाय होन। हाय बोलो। हाय। इधर देखो यार। आयो आं लाजिनाया दा फुजा नागिरदों। लाजियोहां। पंडित जी हाय बोलो। लोगोफोर, नै दा फुजा होनो नागिरगासिनो आरो पान्डितजिया फुरा बिजि आरो ना, फुजानि माबा माबि माल आरिफोरखौ रेडि खालामगासिनो, ओमफ्राय फुजा जासिगोन आरो स्टार्ट जासिगोन फुजा होनो। नै दा फुजाया स्टार्ट जाबाय लोगोफोर, ओमफ्राय माबा माबि मन्त्र फरायगासिनो पान्डितजिया, अम मंगलम होनलाबायगासिनो मालाय। ओम नमो सर्वमंगलमांगल्ये शुभम नारायणं नमस्कृतं सर्व। जोब्बाय दा प्रसाद मोनजाबाय, प्रसाद। मालिका दख'नानि मालिक नायब्रा, लाजियो नामा? हाय, आंनि दखानाव फैदे। नै सना हटेलनि खाथियाव दखान गोदान खुलिबाय आङो। दख'नाबो मोनगोन, दख'ना, बिबार माला दख'ना, लफाय दख'ना, माथानि आर'नाइ दख'ना, गामसा, एभ्रिथिं मोनजोबगोन। फैबानो जाबाय। औ लोगोफोर, दख'नानि दखाननि मालिकआ जाहैबायसो नामा? जेबो नङाब्रा। लोगोफोर, नै आब'आ दख'ना दखान खुलिदों आरो ना मोनसे माबायाव जायगायाव, बे जाबाय चापागुरि ना, चापागुरिनि सिगनेल बारनानै जा हाग्रामा ब्रिज थांनाय सना हटेल अपोजिटआव आरो। ओमफ्राय नोंथांमोना लांफैनो हागोन, भेराइटि दख'ना मोनो, गामसा मेरला सब बुस्थु दंजोबो ना। मा भेराइटि मोनो खोन्थाब्रा। इन्दि फालि मोनगोन, इन्दि दख'ना नांगौबा मोनगोन, टस मुगाबो मोनगोन अर्डार होबा। पाटनि दख'नाखौबो मोनगोन, लासैनो दा गोदानखाय बारा सोनो हायाखै, गासिबो मोनजोबगोन आरो। दा अर्डार होदोंना, बाखिफ्रा फैगासिनो ना, फैथ'वाखैना, ओमफ्राय दा नै एसे बारा गैथ'आ आरो ना। अनलाइनाव जायो, अनलाइनबो डेलिभारि होयो ना? अनलाइन खालामो आङो। दिनैबो मोनसे पार्सेल दङ माबा बाक्सायाव। माने अल अभार माबायाव हरो आरो ना? औ हरो, एड्रेस होबानो हरो। थ' लोगोफोर, नोंथांमोना जेरावखि थाया माने अनलाइनबो माने थ्रु नाम्बारै बिहरनो हागोन। ओमफ्राय आं नाम्बारखौ डिटेल्सखौ होजोबगोन, दखाननि डिटेल्स प्लास नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होगोन, आब'नि नाम्बारखौबो। ओमफ्राय नोंथांमोना जगाजग खालामनाय जाबाय नाम्बारजों, बेनो। ओमफ्राय नै दिनै अपेनिंआव फैदोंमोन, दिनै अपेनिं जाबाय, ओमफ्राय अर्डार हरनो हासिगोन नोंथांमोना लोगोफोर। स' नै दा प्रसाद जानोसै, प्रसाद। दख'नाफ्रा नै र' आं बेगथिं देखायनि। दख'नाफ्रा इयो आर'नाइ, आंथ' नामखौ मिथिया मा भेराइटि दङ आरो ना, ओमफ्राय दा बारा गैथ'वा, दा माबा आरो ना अर्डार खालामदोंनो, फैथ'वाखै आरो सफैथ'वाखै। ओमफ्राय दिनैनो अर्डार होनाय माबानाय जाबाय, दखानखौ खुलिनाय जाबाय। ओमफ्राय नै बेयावबो दं भेराइटिस। बाय बाय। थांबाय। औ फैगोन दे, फैबावगोन।